मा गामि होनखोमोनथाय बाबु? सामफागुरि। सामफागुरि। ओमफ्राय मा गोलैयो पस्ट अफिसा? पस्ट अफिसा? रानिपुर। मा गामि होनखोमोनथाय आदा बावलायलांबायसो। देवलगुरि। दा बिसिनाव बोख्लायनो फैदों आरो। बोख्लायसिगोन जोंना हिर'फ्रा। नैबेयाव दोनथ'नाय जाबाय आरो पेनेलफोरखौ। मा गामि होनखोमोनथाय? हा? सिमला बागान। अ नै बेवहाय दोनबाय आरो बोख्लायनानै। खुलुमबाय बयखौबो। वेलकाम टु माइ चेनेल। 10टा सेट सलार सफैनानै दङलाय आरो। दा बेखौ जोङो आनलडिं खालामसिगोनलाय। गासै जोंहा ओरै गारियाथ' बेनो जाहैबाय नैबेनो आरो आनलडिं खालामग्राफोराबो बिसोरनो आरो नैबे जाहैबाय ट्राक ड्राइभार। ट्राक ड्राइभारा बेनो आरो दादा। दा बेयाव दंजोबो आरो गासिबो मेटेरियेल्सफ्रानो। बे जाहैबाय आर्थिंनि केमिकेल आरो जोंहा नैबेयाव दङ नैबे मन'राल क्लेम आरो नैबे बाल्थिं। दा बेफोर दं आरो 10टा सेटनि सलारफ्रा नैबेफोरनो आरो बेफोरनो। दा बेवहाय मोनसे सेट बोख्लायबाय नैबेयावहाय बोख्लायनानै जोंहा अ नै बेवहाय दोनबाय आरो बोख्लायनानै। ओमफ्राय जोंहा बोख्लायखांबाय आरो मोनसे सेटखौ नैबेनिखौ बरथलामोन आरो बेयो। ओमफ्राय जोंहा थांफिनसिगोन एबार दस्रायाव बोख्लायहैसिगोन आरो। गुबुन दाबसे जायगायाव दावखोगासिनोलाय आरो एबार दस्रायावसो नालाय माल बोख्लायहैनांगौआ। दा दावखोगासिनो ओरै साहाथिं। सलारखौ आरोबाव बोख्लायनो फैबावबाय आरो बेयो जोंहा मा गामि होनखोमोनथाय आदा बावलायलांबायसो। देवलगुरि। दा बिसिनाव बोख्लायनो फैदों आरो बोख्लायसिगोन जोंना हिर'फ्रा। बोख्लायनानै ओरै न' सिङाव दोनथ'नोसै आरो इन्स्टलाथ' गाबोननिफ्रायसो जागोन जोंना स्टार्टआ। जायखिजाया मा मा बोख्लायनांगौ दङ बोख्लायग्रोनोसै। गासिबो 3 किल'नियानो जोब आरो 3 किल'आथ' जोंहा गासै 6टा पेनेल आरोबाव बोख्लायनो फैबावबाय आरो सलार। दा बे गामिया जाहैबाय 2 नं थुक्राझार आरो नैबे दा बेवहायबो बोख्लायनो फैबाय। मेटेरियेल्सफ्राथ' बेनो गाहायाव बोख्लायनानै लाग्रोजोब्बाय आरो ओमफ्राय न'आथ' बैनो जाहैबाय। दा बोख्लायग्रोनानै लाग्रोजोबनोसै मा मा बोख्लायनांगौ। ओमफ्राय बोख्लायखांनानै दा न'आव बैहाय जाय जायगायाव दोनथ'गोन बेवहाय बोख्लायनानै दोननोसै आरो। बोख्लायनानै बेवहाय दोनथ'बाय आरो बियो 2 नं थुक्राझार।
आरोबाव सलार बोख्लायनो फैबावबाय आरो এইটো দিয়া কয়টা আছিল দাদা হা কয়টা আছিল ইয়াৰ লগত ছয়টা ছয়টা এটা ছয়টা থাকে নহয় এইটো নাম কয় নাম্বাৰ 6টা 6 নাম্বাৰ না 6 নাম্বাৰ হয় 6 नाम्बार दा एबार जों 6टा बोख्लायनाय जासिगोन आरो 6टा न'खरनि गामिनि नामा गासागाव जाहैदों आरो बियो बोख्लायनानै जेराव दोननो थिनदों बेवहाय दोनथ'नोसैलाय आरोबाव जायगायाव सफैबाय आरो सलार बोख्लायनो फैनाया दा नैबेजों जोंहा 7टा न'खर बोख्लायनाय जासिगोन आरो गारिनिफ्राय बोख्लायग्रोनानै दोनथ'बाय आरो जोंना हिर'फ्रा लांसिगोन आरो न'आव गोजान लांनांगौआ दा लांनोसै लांनानै जेराव बिगोमाया दोननो होदों बेवहाय दोनहैनोसै आरो बरिया बोख्लायनानै दोननोसै रोगा रोगा लाबोबाय आरो ओमफ्राय लाबोनानै नैबेयाव दोनथ'नाय जाबाय आरो पेनेलफोरखौ मा गामि होनखोमोनथाय हा सिमला बागान आरोबाव सलार बोख्लायनो फैबावबाय आरो नैबेखौ लानानै जोंहा 8टा न'खर बोख्लायनाय जासिगोन आरो मा जेखौ बोख्लायनांगौ बोख्लायबाय नङा बेनो गासै बेखौ लानानै 8टा न'खर आरो लगायनायाबो बै गोजौआवनो लगायनाय जागोन आरो जिखिजाया जेखौ बोख्लायनांगौ बोख्लायजोब्बाय गासिखौबो आरो मोननै न'खरनै दंबावो आरो बेखौबो बोख्लायनोसै दसे उनाव आरोबाव बोख्लायफैबावबाय आरो नैबेखौ लानानै गासै 9टा न'खर सलार बोख्लायफैनाय जाबाय आरो गासै 9टा न'खर बोख्लायफैनाय जाबाय ओमफ्राय मा गामि होनखोमोनथाय बाबु सामफागुरि ओमफ्राय मा गोलैयो पस्ट अफिसा रानिपुर दा बेवहायबो बोख्लायफैलायबाय आरो बेजों गासै 9टा न'खर सलार मोनसे सेटनि 3 किल'नि बोख्लायबाय आरो जेखौ बोख्लायनांगौ बोख्लायजोब्बाय आरो दंबावो पेनेला नैबे गुरसे ओमफ्राय बिनि उनाव न'सेनि थाबावबाय आरो बेयो र'नि खाथायाव थांगोन जाहैदों दा बेखौबो बोख्लायहैनोसै आरोबाव लास्ट जोंहा गासै 10टामोन नालाय 10 नाम्बारखौबो बोख्लायफैबावबाय आरो लास्टआ बेनो आरो 10 नाम्बार 10टा न'खराव नैबेनो लास्ट आरो दा बेवहायबो बोख्लायफैबाय जोंना हिर'फ्रा लाबोगासिनो जायखिजाया जेखौ बोख्लायनांगौ बेवहायबो बोख्लायफैबाय आरो दा बेयो रनिखाथा आरो गामिया बाजार खाथियावनो रनिखाथानि बेवहायबो बोख्लायफैबाय गैला बेल'सै बेनो लास्ट